to my old hometown, picking up the years I leave behind. Getting in my car, I drive as memories fly by. Driving by the fields I used to run through, where you were chasing me. बेरेखौ नुबायना मैया बाहेरायाव थांनानै फैनो रोङासै दर बन्द खालामजाबाय दा बेरे फुंजाने फैबाय नायनो गावनि बाहागो साहा बानायदिनलै एसे गाना गोगोम ना येलो पानी गरम नायगोन 14 नारे एक्सपायरिया हारसिंथ' जाख'नो हाया मैया जाबाय आरो दिनैबो जाबाय फोजोबसै Huh? It's there, Papa. Then why are you not giving me? मिल्क गर्म होना है रुको चोकोस ठंडा देगा ठंडा नहीं होता चोकोस चोकोस ठंडा हो जाएगा ना गाबोन तो इंडिपेंडेंस डे जाहैबाय किन्तु गाबोननि ब्लगखौ समफोरसो नुगोन नालाय ओंखायनो एडभान्सआव हैप्पी इंडिपेंडेंस डे थाबाय बयनोबो With that said, good morning everyone. Welcome back to the channel. Asa खालामो नोंथांमोनहा मोजाङैनो दङ नानियाबो नै सिखारबाय ब्रेकफास्ट जाबाय ओमफ्राय क्लास दङ दसेनि उनाव ओमफ्राय आहाबो आरोबाव मैयानिखौ रिपिट खालामफिननांबाय एक्सपायरि जागोन नालाय ब्रेडआ ओमफ्रायथ' दिनै जाहैबाय फ्राइडे लास्ट डे अफ द वीक गाबोननिफ्राय बन्दलाय आराम सान्थि मथन थानोसै देलै रायजोफोर होमबालाय नोंथांमोनहाबो भिडिअखौ नायलांदो दिनैनि भिडिअखौ सुरु खालामदिनि दे नायगोन नानिमोना बेगआ बेसेबां हेभि ओमफ्राय मोनसे जिनिस देखायनि आं नानिया मा खालामदों नायगोन बे मोनसे मेमोरिमोन जोंनि ओमफ्राय मोखांफोरखौ माबायदि ड्रयिं खालामनानै दोनदों नायनोसै नानिनि आखल बे सिनायनोबो हाला सोर जाखो बियो तूने किया नहीं तूने किया वो नहीं मैंने बाबू ने किया बाबू ने नहीं किया तूने किया वो नहीं मोनसे खोन्थानि आं नोंथांमोनानो बे सप्ता खुनथामाव नानिया मालाबाबो बाहेरायाव थांनो गेलेनो होननानै गाबाखै नायसाय नानिया बिराद बुजिबाय जोंना हैं आपके बारे में अच्छा बात बोला पप्पा ने ठीक है किसी से बोलो वीडियो लेंगे थोड़ा होमवर्क करो बस आज क्लास नहीं है इनुका नहीं है डॉली का कैंसिल हो गया मम्मा आज कैंसिल हो गया लेकिन कल क्लास है ओके सैटरडे को तेरी नानी ना क्लास कैंसिल अभी भी कल जैसा चिपक जाएगा क्या चिपक जाएगा स्कूल चिपकता थोड़ी ना गुंडा देखो दे होमबालाय मोनसे खामानि जोब्बाय दिनै हमने कुछ रॉन्ग किया हैं हमने कुछ रॉन्ग किया नहीं दे होमबालाय मोजां खबर आपको दे 1 घंटा टाइम बासिबाय आहा दिनै आपको ME ऐसे डालना था गरम है ध्यान से ठीक है इट्स हॉट पापा ईट एप्पल फर्स्ट ओके We were riding out under the bleachers when no one could see. Oh, sweet memories of a town I loved, but changed when you left. इंडिपेंडेंस डे फैगासिनो नालाय ओंखायनो ओल्ड मेमोरिज गोसोखांनानै नोंथांमोनहानो माखासे फटक देखायनि आं नैबे फटकआ जाहैबाय उमरय कैंट शिलंआवमोन बे आर्मी कैंटआव एक्सकर्शनाव थांदोंमोन ज'नो ओमफ्राय नैबे जाहैबाय नारंगी गुवाहाटीआव लान्च खालामदोंमोन बे मानसिया सोरमोनथाय सोरबा लेफ्टिनेंट जनरल एनडी जेटली मोनदां बियो बे जाहैबाय दिल्ली पार्लियामेंट हाउसआव जर्ज फर्नांडिसजों
meeting dongman biyo right bebe Delhi ni जाहैबाय bebe narangi ni biyo lunch खालामहैदोंमोन जों army camp आव बे जाहैबाय आग्रा 17 para regiment बियो नैबे ओंखाम जानाय जोंनि तामुलपुर एक सेकेंड मम्मा ओमफ्राय नैबे जाहैबाय आग्रायाव 17 para regiment नैबेथ' नारंगी ओमफ्राय बे जाहैबाय दिल्लीयाव बे जाहैबाय रले पापा बे जाहैबाय दिल्लीयाव जेला जोङो आर्मी चीफ होमबा वीपी मलिक जनरल वीपी मलिकखौ लोगो हमदोंमोन नै बेनो जनरल वीपी मलिकआ बेनो नुबायना ओमफ्राय जर्ज फर्नांडिसआ नै बे खिथुनाव दङ नुना नुवाथाय ए रुक जा अच्छा आपका लेके आओ नैबे जाहैबाय पार्लियामेंट हाउसआव जर्ज फर्नांडिसखौ नुदोंना नुवाखै एकदम खोमसि नुथारो नैबे जाहैबाय नारंगियाव अगेन एसके सिन्हा ओमफ्राय प्रफुल्ल कुमार महन्त दंमोन नैबे समाव नै जर्ज फर्नांडिसनि बेफोर ओल्ड मेमोरिज जाहैबाय बे आई थिंक दिस वाज इन 2009 मेहर दिखाओ आ जाओ रागा जोंबाय देखायैनि एसे खामानि खालामखांबाय अफिसनि बोथोरा नायगोन एकदम अखा हांहांथार दिनै मिटिं जोब्बायलै Hey Meher, what's up? I make something for you. What is this? Oh no. What is this, Papa? This is dalia. Dalia. Take this. What do I do with this? Eat. Yes. I should eat. Yes, I will feed you with the baby. You'll feed me. Okay. One second. Thank you, Papa. Very tasty. Okay? Thank you. Can you play with me? I'll play with you, लेकिन अभी खाना बनाना है पापा गोबो जाबायले दुइटा जाबाय ओंखाम बानायनांसिगौ Play na. Play with me. Playing with you, Papa. खाना बनाना है आपको ही भूख लगेगा फिर हाँ चलो जल्दी से let's go. Homework will do it later, not right now. ठीक है? Okay, this one. नायगोन गायखे दाखिया अन्थाइ जानानै थाबाय दै होनानै दोनसैलां गलिबाय खोमा दाउजों आलुजों होबाय थाइबें चार्ज बेनोसै बांद्राय संनो हायालै खामानि गोनाङाव दिनै कल्सआनो कल्स दंमोन Keep on asking myself in my mind, were you the one that got away? Moved a few times but ended up in Nashville. Try to settle my restless soul. जै मिटिं थाबाय होनबाथाय बेबायदिनो लेट जायो नै दिनैबो 3टा जाबाय आं जाना जाया बे जेबो दिगदार गैया खिन्थु नैबेनो जाहोनांगौआनो एकदम दिगदार लेट जाबाथाय एकदम बोरैबा मोनखायो थेले रायजोफोर जागासिनो ओमफ्राय 5:30 आरो मोनसे मिटिं दंबावोसो 1.5 घन्टानि पुरा 1.5 घन्टा नायनोसै बेनि 1 घन्टायावनो फोजोबनो हायोबा नङाबाथाय नायनोसै मा जायो दिनै जागोन दिनै दे गाज्रि दामोनसै दे फारुफ्राबो दाना धेरै नैबे जोंनि नानिनि आखललाय पेपारफोरखौ माबायदि बुग्लुंजोबलुं खालामगोन बे जाहैबाय दिनैनि लास्ट मीटिंग ओमफ्राय बेनिफ्राय आं फ्री मेरे को ताना करेगी हैं ऊपर ताना मैं टी-शर्ट के साथ करेंगे अयो मैं तो रोऊंगा फिर करा चलो ठीक है जाएंगे ओपन कर Nanya, बिराद एक्साइटेड आंखौ थुखैनो
Bedo. Ome. Cucai बनाएगी अब punga में लगा मेरे को आपके साथ बनाना है Try. हाँ ठीक है दाच्छ फ्रेश जानो हाबाय ओमफ्राय दिनैनि हाबाफारिया जोबजोब्बाय दिनैनि दैखौ बावनो एन्ड खालामसैलै लोगोफोरनि नानियाबो गेलेगासिनो देलाय लोगोफोर जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक खालामदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लोगोफोरजों शेयर खालामनो दाबाव until the next one take care bye bye Still, I try.